साबायखर जासिग्रोबाय दिनै बर' थुनलाइ आफादनि 74थि गोथार गायसनथाइ सान आरो बे गोथार गायसनथाइ सानाव आङो आसाम आरो भारतनि गुबुन गुबुन स्टेट्सफ्राव थानाय गासै बर' फिसाफोर बेजों लोगोसेयैनो जोंनि नसुंनि हादोरफ्राव जेरै नेपाल बायदिसिनायावबो थानाय बर' फिसाफोरनिसिम गासैनिसिमबो बे समाव दिनैनि बे गोथार साननि गाहाम हामलायनायखौ जासिग्रोनाय जाबाय। देग्लायहाय जोङो जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादा जोंनि सिमेन्ट साफारि सानजारि नोगोराव जोंनि माहारियारि आफादफोर बिसेसकय जोंनि दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद आरो खौसेथि बर' सुबुं आफाद दा दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद होनोबा जोङो सेनेन दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद आरो बेजों लोगोसे सोनाब सानजारि नोगोर खौसेथि बर' सुबुं आफाद आरो बेजों लोगोसे जोंनि सिमेन्ट गुदि बर' थुनलाइ आफादनि जोङो जथायै जोङो जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादा साननैनि हाबाफारि लानानै बेहाय बे बर' थुनलाइ आफादनि गोथार गायसनथाइ सान फालिनायजों लोगोसे बे बोसोरारि जथुम्माखौ दिनै लानाय जादों आरो बेनिनो दिनै नैथि साननि हाबाफारि बायदियै जोङो फुङाव जोङो बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिलाखौ जोङो बिरहोयो। दा फिरफिला बिरहोखांनायनि उनावनो जोङो मुंख्लं बिथांमोनखौ गोसोखांनानै बिथांमोनखौ दिनै जोङो आलारि बाथिजों लोगोसे बिबार बावनाय जायो। बेजों लोगोसेयैनो जाय जोंनि बर' राव हारिमु थुनलाइनि थाखाय जाय बिथांमोना नारा नाथा नाजाबनानै बावसोमनानै गाव माने रुंसारि जालांबाय बिथांमोनखौबो जोङो गोसोखांनानै दिनैनि बे गोथार सानाव जोङो बिथांमोनखौबो गोसोखांदों मान बावनाय जादों। दा बेनि उनाव जोंहा जि मोनथाम आफाद दङमोन बे मोनथाम आफादफोरनि फारियै फिरफिला बिरहोनाय आरो रुंसारिफोरखौ मान बावनाय बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो दा जोंहा दङ सानजौफुनि 12 रिंगा जानाय लोगो लोगो जोंहा दिनैनि बे गोथार गायसनथाइ सान फालिनायजों लोगोसे लोब्बा लाखिनानै जोंहा मोनसे गेवलां मेल मोनसे मेहेरगोनां गेवलां मेल जोङो थि खालामनाय जादों आरो बेनि थाखाय जोङो गोबां जोङो माननि आलासि जर'खा आलासि थांखिजानाय बुंथिगिरि बिथांमोनखौ जोङो हांख्रायनाय जादों आरो मोनथिना मोन्दों जोङो दिनैनि बे गोथार सानाव बयबो जोंजों लोगोसेयै दिनैनि बे सानखौ फालिनो थाखाय बाहागो लानो थाखाय बे गेवलां मेलाव नुजाथिफैगोन जोङो बेखौ मिथिनाय जादों। जोङो जोंनि जिथुनाखि जनाय जिथुनाखि एमएलए जनाय समस्तिनि जनाय बियाबनि जिथुनाखि एमएलए बिथांखौबो जोङो हांख्रायदोंमोन बिथाङाबो जोंनि बे दिनैनि बे रंजाथाइ सानाव बाहागो लागोन होननानै जोङो मोनथिना मोननाय जादों। बेनि अनगायैबो जोंहा खौसेथि बर' सुबुं आफादनि मानाव गेदेर आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथाङा इतिमध्य जोंनि गेजेराव मोनफैखाबाय आरो जोंजों लोगोसे दंफाखायो जोंनि बे हाबाफारिखौ मोजाङै मोजां खुंफुंनो थाखाय जोंखौ दिथा होबोबाय थानाय फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय जोंनि बर' कसारि अनसाय गाव हायुङारि खुंथायनि मानाव गेदेर गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारी सार बेजों लोगोसे जोंनि बे खुंथायनिनो मासिगिरि लोगोसे सोलोंथाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा मानगोनां अनिल बसुमतारी बिथाङाबो दिनैनि बे रंजाथाव सानाव जोंजों लोगोसे बाहागो लाफागोन। बेनि अनगायैबो जोंनि माहारियारि आफादफोरनि जेसेबांखिनि जोंनि मिरुनिफ्राय जागायनानै जोङो बर' थुनलाइ आफादनि गुबुन सासे नेहाथारि सोरजिला औवारि मेदामाबो आबौआबो जोंजों लोगोसे दिनैनि बे गोथार सानाव बाहागो लाफागोन। बेनि अनगायैबो जोंना खौसेथि बर' सुबुं आफादनि मिरुनि आरो जिल्लानि आरो जेसेबांखिनि जोंना गुबुन गुबुन माहारियारि आफादफोर दङ बेफोर गासैबो लोगोसे बाहागो लाफागोन आरो दिनै बे गेदेरथार जिथुनाखि सानजारि नोगोर सिमेन्ट साफारिनि हालामनि सिङाव गोग्लैनाय गुबुन गुबुन गामिफोरनिफ्राय गोबां रायजो राजा बिथांमोना दिनैनि बे गेवलां मेलाव हाबाफारियाव बाहागो लाफैगोन बेखौ जोङो मोनथिनानै मोनदों। बेखिनियानो मोनद' हारिनो एसटि होनो थांगासिनो दं बर' थुनलाइ हिसाबै नोंथांमोना मा बुङो? मोनद' हारिनि जिथुनाखि दा सिडिउल ट्राइब बिनायनि बिसोरनि जिथुनाखि बे दाबियाथ' बिथांमोना एसे माने जरदार जाबोबाय थानायखौ जोङो नुनानै मोनबाय थादों। सिगांनि समफ्रावबो जेब्लानो इलेक्सन खाथि सफैयो अब्लानो बिथांमोननि बे दाबिया जरदार जायोमोन आरो देग्लायबो बे हिसाबैनो जिहेथु जोंहा 22आव
जोंना माने आसाम बिधान सभा इलेक्सना फैगासिनो दङ स' बिनि सिगाङाव बिथांमोननि बे जिथुनिखि गोबाव समनि मोनसे बे दाबिखौ मोनफुंनो थाखाय बिथांमोना लेन्थ्रियैनो बे हाबाफारिखौ लाबोबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। नाथाय बे बिथिङाव जोङो बर' थुनलाइ आफाद हिसाबैल' नङा, जोंनि जेसेबांखिनि माहारियारि बर' आफादफोर दङ, लोगोसे जोङो ट्राइबेल माहारिफोर दङ, सिडिउल ट्राइबफोर दङ आसामनि। दा जों जयैनो जोङो गारां होदों, जोङो खौसेयैनो जोङो जयै गसंथादों। बे जिथुनिखि मोनद' हारि जिथुनिखि पपुलास आरो मर एडभान्स जिथुनिखि कमिउनिटि, बेसोरखौ जुदि गमामायैनो जुदि आसाम सरकारा हरनाय प्रप'जेल बायदियैनो जुदि इन्डियान गभर्नमेन्टआ माखासे फरजायनि गेजेर जुदि होयोब्ला, बेथ' जोंनि जिथुनिखि दा एक्जिस्टिं जिथुनिखि ट्राइबेलफोर दङ, बेथ' खैफोदाव गोलैगोन, अलखदाव गोलैगोन। बेनिनोथ' मोनसे बिदिन्थिया जोंना 1996आव जेब्ला मोनसे अर्डिनेन्सनि दारै कच राजबंसिफोरखौ 6 दाननि थाखाय होदोंमोन। दा बेवहायनो जों माबायदि मोनफ्रोमबो सोलोंथाइ बिथिङावनो हक, साख्रि बाख्रिनि बिथिङावनो हक, जों माबायदियै जोङो डिप्राइभ जानांदोंमोन। दा बेनो मोनसे बिदिन्थि। आरो दा आरोबाव जुदि बेजों लोगोसे गुबुन आरो दा एडभान्स आरो पपुलासफोर दंबावोसो, दा बिसोरखौ जुदि होयोबाथ' जोंनि जिथुनिखि बर' फिसा हिसाबै बा बर' हिसाबैल' नङा, जोंनि थाखानाय जायफोर ट्राइबेल सिडिउल ट्राइबेलफोर, बेथ' एकदमबारे खैफोदखा। स' बेखौ जोङो अप'ज खालामगोन आरो खालामदों। बेखिनियानो। फैबाय थानाय समाव साबायखर थाबाय। दा जोंनि जिथुनिखि जोङो बर' थुनलाइ आफाद होनोबा जोङो राव हारिमु थुनलाइनि जोङो खामानिखौ मावबाय थादों। दा जोङो थुनलाइ हिसाबै जोङो थुनलाइनि बिथिङाव जोङो दिनैनि समाव जथेस्थ'खिनि जोङो मोननो हाफुङाखै नङा, जों मोनफुंनो हादों। जोङो जेरै थुनलाइ सिबियारि बिथांमोननि थाखाय जोङो भारत सरकारनिफ्राय थुनलाइयारि बिथिङाव जायफोर गनायथिफोरखौ मोनो, जोंनि लिरगिरि बिथांमोनाबो मोननो हादों। नाथाय जोंहा जिथुनिखि बे रावखौ जिहेथु जोङो लांफानोब्ला, जिहेथु बेखौ जोङो सोलोंथाइनि बिजों हिसाबैबो लानांगोन। दा बे हिसाबै जुदि जोङो बिजों हिसाबै नायोबा 1963निफ्राय जोंना जागायनानै दिनै जोङो आसामनि माखासे मुलुग सोलोंसालिफ्राव जोङो आयदा हिसाबैबो जोङो बर'खौ मोननो हादों। दा नाथाय खोथाया जाहैबाय, जोंनि जिथुनिखि बे दाबो बर' बिजोंनि जिथुनिखि सोलोंथाइनि जुदि जोङो फोथारखौ नाहरोब्ला, दाबो गोबां माने दिनैनि समावबो माने जेंना जेंगोनानि मोगा मोगिजों जोंनि बर' बिजोंफ्रा निरुजेरुयै खुनुरोखोमै सोलिगासिनो दङ। जों जुदि जोङो बयबो मिथिगौ, मोनसे जुदि माहारिया जुदि मोजाङै जौगाखांनोबा, बे माहारिनि गुन गोनां सोलोंथाइया जागोन। नाथाय बे गुन गोनां सोलोंथाइनि सायाव जोंहा माखासे सोंथि फैयो। मानो होनोब्ला जिहेथु जोंनि फरायसालिफ्राव जोंना थोजासे रोखोमनि फोरोंगिरि गैया। थोजासे रोखोमनि फोरोंगिरि गैयिफोरनि थाखाय जोंहा जेरैबायदि जोङो थोजासे रोखोमनि फरायसुलि मोननांगौ, बेखौ जोङो मोनफुंनो हाया। फारसेथिं जोङो फरायसुलि खम जानायनि थाखाय जोङो बिफानारि जायफोर जोङो इनफ्रास्ट्राक्चारनि थाखाय जोङो मोनो, गोबां स्कुलफ्रानो जोंना दिनै मोनफुंनो हाया। बेनिखायनो जोङो सरकारखौ जोङो जिल्ला आफाद हिसाबैथ' जोङो मोनसे नारसिननोल'सो हायो। जोंनि दाबिखौ जोंनि इसुसफोरखौ, जेंनाफोरखौ जोङो दिन्थिना होनोल'सो हायो। जोंथ' मावफुंनो हाया। नाथाय जोङो जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफाद हिसाबै जोङो अरायसम जोङो नाजाबोगासिनो दङ। दा बे नाजानायनि फिथाइ महरै जोंनि गेजेराव जोङो एलिमेन्टारि लेभेलफ्राव जोङो सानैसो फोरोंगिरि मोना नङा, जोङो टेटनिफ्राय जोङो मोनफुंनो हादों। नाथायबा खिन्थु जोंहा जिथुनिखि जौसिन जिथुनिखि फरायसालिफोरनि जिथुनिखि फोरोंगिरिनि जेंना, बे जेंनाया दिनैसिमबो मोनसे गाज्रि थासारियाव जोङो थांबाय थानायखौ जोङो नुनानै मोनदों। गोबां होननानै बुंनो गैया, जोंनि जिथुनिखि जनाय जिल्ला, माने जोंनि बे धेमाजि जिल्लायाव जुदि बर' बिजोंनि गोजौ फरायसालिनि खोथाफोरखौ जुदि बुङोब्ला, दा बेवहाय मख'जाथाव हिसाबै जोंना सतिश बसुमतारी जिथुनिखि सिमेन्ट सापरियाव थानाय दा गोजौसिन गेजेरारि फरायसालि जाबाय। दा बेवहाय जोंहा सिगांनि समफ्राव टेटनि जिथुनिखि गुबुन हारिनि फोरोंगिरिफोरखौ थिसन हरदोंमोन। बेहाय जों माहारियारि आफादफोरा बादा होसेयावबो, नाथाय जोंनि दाबिनि फारसे नोजोर होनानै हयथ' सरकाराबो बिथांमोनखौ बोखांनानै लांबाय। दा नाथाय जोंनि गेजेराव दाबो ग्रेजुवेट टिचारनि थाखाय जिथुनिखि रिक्रुटमेन्ट प्रसेस लादों, बेवहाय जोंनि गेजेरावबो पास जानानै गैया नङा दङ, जोंनि गेजेरावबो बिजाथिफ्रा दङ। नाथाय बिसोरखौ जोङो गुबुन जिल्लाफ्राव दिनै अपसनखौ जोङो नुनो मोन्दों चयस खालामनायनि। बेनिखायनो हयथ' जोङो दा बे जोंनि ग्रेजुवेट टिचारनि जिथुनिखि रिक्रुटमेन्ट, बेहायबो जोङो बे खेबावबो जोङो मोनफुंनो हानाय नङा नामा, बेखौ जोङो साननो गोनां जादों आरो।
बर' बिजोंनि मोनसे सम्भाबना दं होननानै गोबां रायजो राजाफ्रा बुंबाय थादों। दा बे हिसाबै नोंथांमोना बे समाव रायजो राजाखौ मा खावलायगोन गुसुङै? बे मोनसे बिराद मोनसे गेदेर सोंलु नंगौ। दा दिनैनि दिनाव जुदि जोङो नायोब्ला बर' बिजोंनि जिथुनिखि फरायसालिफोरनि अबस्थाया मोनसे समावथ' एकदम जोबस्रांलांनाय बायदि जादोंमोन, नाथाय जोङो दा एसे एसे जोङो बेनिफ्राय मोजांसिननिफ्राय जों मोजांसिनाव फैदों होननानै जोङो बुंनो हागोन जोङो बे समाव। आरो जोङो रायजो राजाफोरखौ खावलायगोन, जिहेथु बिमानि रावजों सोलोंथाइ लानायनि अनगा आरो माने गुबुन रावजों जुदि सोलोंथाइ लायोब्ला बे मोजांसिन जाया, बेखौथ' जों बयबो मिथिखागौ। आरो दा जोंनि जिथुनिखि गोदान सोलोंथाइ जिथुनिखि बिथांखि 2020 बेबो जोंखौ मोनसे बे सुजुगखौनो होफिनदों दा निजेनि बिमानि रावजोंनो बे सोलोंथाइ लानायखायनो। बेनिखायनो दिनैनि बे गोथार जिथुनिखि बर' थुनलाइ आफादनि जिथुनिखि गायसनथाइ सानाव गासै बर' जोङो रायजो राजा बिथांमोनखौ जोङो खावलायगोन जे जोंनि जिथुनिखि बर' हिसाबै जुदि जोङो दा दिनै मुलुग दरबाव जुदि जों गावखौ सिनायथि होनो नागिरदोंबा जों गासैबो बिथिंनिफ्राय जोङो सिनायथि होनो हानांगोन। जों गिबियावनो जोङो सोलोंथाइ बिथिंनिफ्राय जोङो फैग्रोनांगोन। दा सोलोंथाइ बिथिङाव होनोबा जोंहा बर' बिजोङा जिहेथु दंखायो, दा बेनि थाखाय जोङो रायजो राजा गासैबो जिथुनिखि निजेनि बिमानि रावनि जिथुनिखि बर' बिजोंनि फारसे जोंनि फरायसुला फरायसुलिफोरखौ सोलोंथाइ होनो थाखाय जोङो खावलायगोन। मानोना साफ्रोमबो सुबुङा बियो दायथ'। नों जुदि गावखौनो हारि अनफावरि होनोब्ला नोङो गिबियावनो नोङो बिमानि रावखौ नोङो अनसायनांगोन, निजेनि बिमाखौ अनसायनांगोन, निजेनि जाथिखौ अनसायनांगोन, अब्लासो नोंनि हादोरनि खोथाया फैयो। बेनिखायनो खावलायनाय जाहाथे जोङो जोंनि बर' बिजोंजोंनो जोङो सोलोंथाइ लानानै जोंनि जिथुनिखि माहारिबादनि जिथुनिखि खोथा, बे खोथाखौ जोङो माने गायसननो हायो। बेखिनिखौ जोङो जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफाद हिसाबै जोङो बे खामानिखौ जोङो मावबोबायबो दङ आरो मावलांबायबो थागोन। बेखिनिखौ फोरमायबाय।